खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुननि 2 थारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 2 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे आपडेटखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोदों जोंहा दासान्दि नैबे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनाय जोंहा खामानिया सोलिगासिनो दङ जोंहा बिनिफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय नैबे जुननि 30 थारिखआव दा बिनि थाखाय जोङो माखासे दाय मिटिं जानायखौ नुनो मोननाय जादों जेनेबा जायफोर नोंथांमोननि बे बेंक एकाउन्टआ आधारजों लिंक जायाखै दा नोंथांमोननि थाखाय मिटिंखौ खालामफैनाय जादों जाहाथे नोंथांमोना गासिबो गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लायो आरो माखासे गोबां कनफिउजन दङ जेनेबा बेंक एकाउन्टजों जेनेबा आधारजों बबेबा मोनसे नोंनिया बेंक एकाउन्टआ लिंक जानानै दं जानो हागौ मानो होनोबा नोंथांमोननियाव सोरनियाबा एकाउन्टआ 2-3 जानो हागौ बेलेग बेलेग बेंक एकाउन्ट नोंनिया जानो हागौ जेरै सोरनियाबा गावलिया बेंक थानो हागौ आसाम ग्रामीण बिकास बेंक जायखौ जोङो बुंनाय जायो दा बिनिफ्राय सोरनियाबा SBM नि थानो हागौ 2-3 नोंथांमोननि एकाउन्टआव थासिगोन दा बिनिफ्राय बबेबा मोनसे एकाउन्टआवल' नोंनिया लिंक थासिगोन नाथायबा जाय अरुणोदय स्किमनि फैसाखौ जाय बेंक एकाउन्टआव नोंथाङा मोननो हायो दा बे बेंक एकाउन्टआ नोंनिया आधारजों लिंक थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन नैबे आगष्ट मासनि थाखाय आगष्ट मासनिफ्राय आरो दा बिनि थाखायनो मिथिं दावथिं जादों निसय नोंथांमोननि जायगाफ्राव जानायखौ नोंथांमोना खबर मोनदों जानो हागौ दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोनाथ' लिंक जाखाबाय नोंथांमोनाथ' टेनसन गैया नैबे आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना आंनियाव माखासे SMS खालामना खोन्थाहरदों नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंनिसिम सोरबा DM खालामना खोन्थाहरदों नैबे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनायनि थाखाय 400 बेबायदि फैसा लादों बायदि होनना नोंथांमोना बुंहरला बायदों आरो दा बेखौ आङो बोरै मा होननानै बाथ्रा बुंबावनो दा मानो होनोबा बे आधार कार्डखौथ' नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआवसो थांनानै लिंक खालामनो नांगौ दा बेहाय सोर मानसिया मानि थाखाय जे 400 गाहाम बेबायदि फैसा बिदों आं बेखौ दायो बुजिना मोननो हानाय जायाखै दा नोंथांमोना बयबो बेखौ मिथिखागौ नोंथांमोना गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव थांनानैसो आधार कार्डखौ नोंथांमोना बेंकजों लिंक खालामनो हायो नङाबा नोंथांमोना हाया दा बेनिखायनो बबे जायगायाव मानि थाखाय जेनेबा मा खामानिनि थाखाय बेबायदि फैसा बिदों अरुणोदय स्किमनि थाखाय आं बेखौ दायो मोजां मिथिना मोननो हायासै नोंथांमोना आंनिसिम इन्स्टाग्रामाव बे बाथ्राखौ बुंहरनायनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय फैसाखौ नोंथांमोना होनो नाङा फैसाखौ जुदि बिदोंबाबो मा खामानिनि थाखाय बिदों बेखौ नोंथांमोना मोजाङै सोंबानो जाबाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय PMAY-G सरकारि न'नि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जोंनि नैबे माबाया सेन्ट्रेल सरकारा दा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों देग्लाय बोसोरावनो सरकार न'नि फैसाखौ होगोन होननानै जेनेबा थांनाय बोसोराव जोंहा सरकार न'नि थाखाय एप्लाइ जायाखैमोन होनबा दा बे थांनाय बोसोराव जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनाय देग्लाय बोसोरावनो सरकार न'नि फैसाखौ मोननो हागोन होननानै जोंनि भारत सरकार दायो नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बेखौ नोंथांमोना खोनानानै निसय मोजां मोनबाय जानो हागौ दा रादायथ' बिथांमोना होदों देग्लाय बोसोरावनो नोंथांमोननिसिम नैबे थांनाय बोसोराव जायफोर एप्लाइ खालामनाय सरकार न'नि थाखाय बेनि फैसाखौ देग्लायनो होगोन एबा न'खौ देग्लायनो होगोन होननानैथ' रादायखौ होदों अब्लाबो नोंथांमोना सोरबा मोनगोन बेखौथ' आं बुंनो हायो नाथायबा माखासेया गोबां नेनांगोन नोंथांमोना मानो होनोबा प्रायरिटि बेसिसावसो जोंहा फैसाखौ सोना होनाय जायो नालाय सोरबा सिगां मोनगोन सोरबा उन मोनगोन दा जेखियानो जाया मानो जोंनि भारत सरकारा नोंथांमोननिसिम रादायखौ होखाबाय जेला नोंथांमोना आसाखौ लानो हासिगोन देग्लाय बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना देग्लाय बोसोराव आरो देग्लाय बोसोरनिफ्राय जागायसिनगोन बेनिफ्राय 2028 बिसिमहालागै नोंथांमोना सरकार न'नि फैसाखौ मोनलांबाय थानो हासिगोन लिस्टआव थानाय नोंथांमोना दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानो हागौ दा बिनिफ्राय नैबे मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान जाय स्किमनि जै नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हानाय जादोंमोन दा बे स्किमनि जैनो नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेनि थाखाय जोंहा दिनैसिमबो सार्भे खालामनाया जोबनानै थाङाखै जोंहा दिनैसिमबो बे सार्भे खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ एबा सार्भे खालामनाय खामानिया जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननानै मा खामानिखौ
मावदों दा बेखौ बिथांमोना नोंथांमोननि न' थांनानै माने माबादि नोंथांमोना फैसाखौ बाहायखो बेखौ बिथांमोना माने दायो नायहैनायखौ जोङो नुगासिनो दङ दाबो जोंहा बे खामानिया जोबाखै जोंनि आसामनि दाब जायगाफ्राव नोंथांमोननि न' थांनानै दायो नैबे 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननानै मायाव नोंथाङा बाहायखो बेखौ बिथांमोना भेरिफिकेसन खालामनो दायो थांगासिनो दङ आरो फट' साफायनायबो जादों बेखौ नोंथांमोना गोबानो माने फट'थ' साफायना हरबाय जानो हागौ जोबाखै नोंथांमोना माने जायफोर फट' साफाय जानो मोनाखै नोंथांमोना टेनसन खालामनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोननिसिम एसे उनावनो थांगोन नैबे फट' साफायनायनिया दा बेथ' जाहैबाय 25,000निया फैसाखौ माब्ला मोनगोन बेखौथ' आं बुंहरनो हानाय नङा नोंथांमोना फैगोन बोसोरफ्राव मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेनिफ्राय दानिया आं खोन्थाहरनोसै नैबे SBM टयलेटनि बागै नोंथांमोना सरकारि फायखानानि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेलेग जायगायाव माने बेबादिनो फैसा मोननायखौ खोनालाबायदों माने खोनानाया ओरैबायदि आरो जायफोर बिथांमोना सिगाङाव माने फैसाखौ मोनखांबाय गिबि किस्तिनि फैसा हिसाबै 9,000 फैसाखौ जायफोर बिथांमोना मोनखांनाय दा बिथांमोना फैसाखौ मोनखांनायनि उनाव जा बिथांमोना खामानिखौ मावनांगौ माने फायखानाखौ लुनांगौ दा बेखौ लुखांनायनि उनाव माने सेकेन्ड किस्तिनि फैसाखौ मोननायखौ माने खोनानो मोननाय जादों सेकेन्ड किस्तियावथ' 3,000ल'सो मोनो नालाय गासै 12,000 गिबियाव 9,000 मोनगोरबाय दा बिनिफ्राय दायो जायफोर माने लुबाय फट' साफायना जिअ' टेगिं खालामना हरबाय दा बिथांमोना 3,000 फैसा मोननो हानायखौ जोङो खोनानो मोननाय जादों नाथायबा गोदानै बेबादि माने 9,000 फैसाखौ सोनायखौ जोङो खोनानो मोननाय जायाखै खामानियाथ' अफिसियेलि माने माखासे खामानिया जोंहा मावनाया सोलिगासिनो दङ अब्लाबो माने एसे माने माबा प्रब्लेम जानानै दं होननानै बेखौ बुंनो नांगोन मानो होनोबा गोबां माने बेहाय कारापसन जानाय बे बाथ्राखौ जोङो खोनाबाय थादों गोबाङानो दायो माने ससियेल मिडियायाव थाङोबा बिनि बागै नोंथांमोना माने कमप्लेन होलायनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोना फेसबुकफोरावबो नायबानो जाबाय गोबाङानो बेहाय माने एसे बोरैबा जादों सरकारि फायखानानि फैसा सोनायाव बेखौ जोङो माने नुनो मोननाय जागासिनो दं खोनानो मोनगासिनो दं आरो मानो होनोबा गोबाङानो न'खरावनो 2-3 एप्लाइ खालामदों बेफोरनिबो माखासे प्रब्लेम थाहैबाय फैसाखौ बोरै सोनाय गोबांनियानो जिअ' टेगिंबो सिगांनियाव जायाखैमोन जिअ' टेगिं मोजां जाजोबैनिफोरनोबो माने फैसाखौ सोनाय बेबादि जालाबायदोंमोन बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिना मोनखादों जानांगौ दा बेफोरनि थाखायबो एसे माखासे प्रब्लेमा जानानै दङ नैबे सरकारि फायखानानि फैसा सोनायनि बेलायाव दा जेखियानो जाया मानो जायफोर बिथांमोना माने गिबि किस्तिनि फैसाखौ 9,000खौ मोननो हानायमोन दा बिथांमोना नैबे सेकेन्ड किस्तिनि 3,000 फैसा मोननो हानायखौ जोङो दायो खोनानो मोननाय जादों एबा नुनो मोननाय जोङो जादों दा बेथ' जाहैबाय माबाया सरकारि फायखानानिया दा बिनिफ्राय रेशन कार्डनि बागै नोंथांमोना खोनादों जानो हागौ दासान्दि जेनेबा गारि गोनाङा नोंथांमोना रेशन कार्ड मोननो हाया होननानै साखा थोंब्रै गारि गोनाङा मोननो हाया होननानै नोंथांमोना खोनादों जानो हागौ बेफोर बाथ्राया जोंहा बे गासिबो माने स्किमनि गाइडलाइन्सआवनो सिगाङावनो लिरना होखानायखा गभर्नमेन्ट साख्रि मावग्रा न'खरा माने रेशन कार्डखौ मोननो हाया बेफोरखौ जोङो सिगाङावनो मिथिखानायखा मानो होनोबा एलिजिबिलिटि क्राइटेरियावनो जोंहा बेयो लिरना होनाय दंखायो इनकाम टेक्सफोर नोंथांमोना होयोबा नोंथांमोनाबो माने नैबे रेशन कार्डनि थाखाय मुलाम्फा मोननो हाया बेखौ जों सिगांनिफ्रायनो मिथिखानाय दा बेखौ आरोबाव सरकारा माने भेरिफिकेसन माबा माबि खालामबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों नाथायबा सिगाङाव बेफोरनि केटेगरिखौनो बिथांमोना होखानाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौनो बिथांमोना होखानाय दा बेनिखायनो बोरै जायफोर साख्रियावला न'खर दा साखा थोंब्रै गोनां न'खर दा बिथांमोना बोरै रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हाखो सिगाङाव दा बिसोर साननो गोनां बाथ्रा आरो दा बिनि थाखाय सरकारा माखासे खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बिनिफ्राय बेखौबो खोनानो मोननाय जादों नैबे आगस्टनिफ्राय जेब्ला दालि सिनि संख्रि माइरंखौ नोंथांमोना लायगोन दा बै समाव नोंथांमोननि मबाइल नाम्बार माबा OTP थांगोन माबा थांगोन दा बेबादिबो जोङो खोनानो मोनलायलांदों दा बेफोरो नंगुबै नंगौना नङा दा बुंनो हाला जायखिजाया खौरां बिजोङाव बेखौ होनायखौ दायो नुनो मोननाय जादों नैबे आगस्ट मासनिफ्राय जेब्ला नोंथांमोना रेशन कार्डनि जै माइरं लायगोन दालि लायगोन सिनि लायगोन सापात लायगोन जानाय थावखौ 1 केजि जेब्ला फ्रियाव नोंथांमोना लायगोन दा बेवहाय नोंथांमोननि नैबे माबाजों मा होनो रेशन कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन जाहैबाय दा बे OTPखौ नोंथांमोना माने होनानैसो मोनगोन जाहैबाय माबाखौ मा होनो बुस्थुफोरखौ आरो दालि सिनि संख्रि बेबायदिखौ सार्भे माबा माबि खालामनाय बेबायदिबो खोनालाबायलागासिनो दङ नैबे रेशन कार्डनि बागै दा बेफोरखौ मा बुंबावनो दा नोंथांमोना जायखिजाया एसे समखौ नेबावदो उनाव जों मिथिना मोननो हासिगोन KYC होनायाथ' जागासिनो दङ
दा बे KYC होखांनायनि उनाव आरोबाव मा सरकारा एनाउन्समेन्ट खालामबावो दा बेखौ बुंनो हाला जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दाख्लै फेसबुकाव लाइभ फैनानै बेखौनो बिथाङा बुंहरदों गोदान जोङो माखासे नियम लाबोगोन होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों बिथाङा रेशन कार्डनि बागै दा बेनिखायनो मा नियम मा बुस्थु लाबोगोन दा बेखौबो एसे साननांगौ जानानै फैगासिनो दङ रेशन कार्डनि बेलायाव मा बिथांमोना एनाउन्समेन्ट खालामो माने बाजेट सिजोनाथ' जासिगोन नालाय जोंहा दिनै जुननि 2 थारिख जाबायानोसै सप्तासेयावनो जोंहा जासिगोन नैबे बाजेट खालामनाया दा बे बाजेटाव बिथाङा एनाउन्समेन्ट खालामगोन जाहैबाय रेशन कार्डनि थाखाय दा बे रेशन कार्डआव मा गोदान नियम लाबोयो ना गोदान मायबाफोर मुलाम्फाफोरसो होबावगोन दा बेखौ जेबो बुंनो हाला दा जेखियानो जाया मानो गोदान रुल लाबोनायनि बेबादि बाथ्राखौ जोङो खोनानो मोनगासिनो दङ नैबे रेशन कार्डनि थाखाय दा बेखौ जोङो नैबे जुलाइनि गिबि सप्तायावनो मिथिना मोननो हागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना लोगो खबरखौ मोननो हायो दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम दायो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना निसय माखासे खोथाखौ मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दानिया नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामना होदो आरो बेनिफ्राय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ सानफ्रामबो बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो बिनि थाखाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों